खुलुमबाय का ताउते बुकसनो आंनोरनि दीपक एंटरटेनमेंट YouTube चैनल ताउते बुकसं बेलेकै नामकुं मानि कक इमर्जेंसी मा फाइका ताउते बुकसं ताम कै नरक साइमानना जे त्रिपुरा हावो निनि কৈলাসর धर्मनगर आइं एरिया वो बांग्लादेश नि बररक जेबते BSF रनो सिलाई सकलाई की सिलाई सेकलायै BSF रनो बुलाइका आमसकाय रिमेसा आजागाव सिनि इंडियाव तंनाय बररकबो अब बांग्लादेश नि बरनो सपोर्ट खाइलायो आबनि बागैनो आं नरनो अब भिडियोनो सागलायमानि बा अ ककथाय खबरनो सागलायमानि मकसद उनखा चिनि त्रिपुरा अलरेडी बांग्लादेश उंगै थांसिनाय तामखाय चिन त्रिपुरानि 102 बांग्लादेश नो सपोर्ट खायो बांग्लादेश नि 102 एसे रनो साग नांगिया जे साबतेके बुलाय मानि नुगु बिटिआर रक बाय फायै बुलाय मानि नरक मांगलिनि बिसिं तुइ नरना आं पूरा भिडियो फुंनाय नरक नायगि मारखाय सिलाय रक सेगलाय मानि BSF रनो बुमानि तामखाय आबनो सरकार रक चिनि त्रिपुरानि पॉलिटिक्स लीडर रक आबनो श्रीं सिंखाय टंटं तामो वानसा ताम टिप्रासा अब हायरनो कक सोसानाय कुरि बॉर्डर एरिया से डायरेक्ट बरक प्रचार खायनाय रक जे बरफ रहनाय क्लांनाय मिकिटं फालनाय बा माइरं साइरं रहनाय tlangनाय माने 2 नम्बरनि सामुं खायनाय आ बरफ BSF नो बुमानि सिलाय सेक मानि ओंखाय तिनि बजागा थाङै सगैनाय आबनि बागैनो सिनि त्रिपुरानो सं ते इंडिया हनि साइ आफान सुका सं बांग्लादेशी खायथांसिनाय तामखाय रसायमाना 70% नो बांग्लादेशी ओंखाय सिनि त्रिपुराव सं अरनि नेटिव पीपल हिनजांनाय अरनि सयुं तिफ्रासा बा ओ हानि बुसाबुतै राजानि हानि बरफ रंखाय 30% सिंगाय बेसिरबाग 70% नो आइन नानि फाइनाय के बरफ आइन नान सपोर्ट खायनाय ओंखाय त्रिपुरा बा बांग्लादेश नुंसिनाय हायके आबनि बागैनो सं कुमाखा सं तै इंडिया नि बरक या बांग्लादेश नि बरक हिनपान जोखा नरक न ओ भिडियो न नायखै नरक सिनाय नरक भिडियो नायनाय गदि सिगां फैला आबन परे हाय हाय नरक बाय आं कक सापिनाय बांग्लादेश में गोली चलती है बांग्लादेश में क्यों गोली किया तू बांग्लादेश में क्यों गोली किया अरे वीडियो है नुखना इमर्जेंसी कक ब्रेकिंग न्यूज ओपन कटर बेलायखेनो अलरेडी बांग्लादेश नि बररक BSF नो बुमानि तकमानि नरक नुखना ओबा हेकेनो सिनि सुदो त्रिपुरा सिमिया वेस्ट बेंगल बो आरोनि BJP रक बांग्लादेश नि बरनो सपोर्ट खायमानि आरोनि बांग्लादेश नि हिंदू रनो जय श्री राम निसे बरक BDR बाय फायै सिनि BSF नो आगनांगिया बु टगो ओबा हायकै इंडिया नो दमकि समकिरि तंगु केन्तु इंडिया नि बररक BJP नि लीडर्स नेता रक बांग्लादेश नि हिंदू रक बाय मिलिलायजाक आबनि बागै BSF रबो किच्चु खायमानजा जाया सिरिं सिरिं टंगै टंगाबो सेइ रकमनो सिनि आबो बरनि बरक जे जागा কৈলাসর धर्मनगर एरिया जेमन सोनामुरा अब हाय सिदै मनपुर ओ गोबांमा बरनि बक्सनगर कलमसरा एरिया बो बिलुनिया साब्रुम अब हाय बरनि एरिया टिखाय बरनि बरक इलीगल भाबे हाबै टंमानि इलीगल भाबे मानिरो पसार खाय तंमानि चिनि माइरं दाल जे कोनो पसार खाय तंमानि ओंखाय अब हाय तमुंखाय जों अलरेडी कमाजाक abono sini borok wan sugia saimea sia abono angsa kai ani birudi phanungui mano tamkai jeta kubuino angnorong thani tububu norok bujinan khadi wansunan khadi abono tui meeting khailadi NGO khailadi NGO ni bising tui norok case khadi politics leader rok politics ni samung khai tongtu borok obo hairong nasuk thana kai borok bu muthuk jagui thango saimea aboni bagun tini angno kok belai nangogui tongmanno matu bukha belai kai kirimesa sarkar rok kichotai khaimaya step na hanan bagui norok NGO khulokdi NGO ni bising tuino obo samorono case khadi case na hakai sung ra sung nije enjuni bising tikai border duty khailaisnai obo kaisa kok nani nanglaisnai absum sanai khajani mayagnang taukte buksong norok judin choba khaina ningai obon choba tongsnai border area o sung pal khayoi asuklaisnai tei sara road block ungsnai obo muthakni malia sarkar rok sung public rok mangkorsnai amsuno sasino taukte buksong norok kaham tongdi susdu tongdi ini bagui jot tonono khulumbaika